आद्रा जानानै थाबाय गोबां सिमां। जेब्लायबो अरायसम बिखा गोरबोआव बजबनानै अननाय होनाय आइजोआ गोसो बायग्लिबाय। जुजिथाब जेननायखौनो लाबाय बिसि सृजनानि आखायाव बिबेक बिथाङा। 19 डिसेम्बर खालार बृहस्पतिबार बाराय सानखालि हारसिं खालामनानै मोनसे लाभ स्ट'रीखौ आद्रासो खालामनानै बुहुमनिफ्रायनो बिदाय लालांबाय बिबेक बिथाङा। थारैनो नोंथांमोना ससियेल मिडियाफोराव बयजोंबो अनजानाय जरासे बिबेक फांगिनी आरो सृजना सुबिदेनि ट्रु लाभ स्ट'रीखौ गोबाङानो मिथियो जानो हागौ। जिउनि बे मोनसे गेदेर दावहायाव नाथाय बिसिया फिसाय बिबेकनि सेराव थानानै मोनफ्रोमबो सेकेन्डआवनो गांसे गस्ला बायदि बिबेकनि देहायाव नांथाबना थाबोदोंमोन। बियो नाथाय सोरबा सावथुन मुलुगनि रिल लाइफनि लाभ स्ट'री नङा। बेयो जादों बिबेक आरो सृजनानि मोगथां मुलुगनि गोथां लाभ स्ट'री। बिबेक सृजनामोननि जुलि जानायनि 3 बोसोरनि उनावनो मोनसे दुखुनांथावै केन्सार बेरामाव गोग्लैयो। नाथाय फिसाय बिबेकनि बे जाथायाव 1 इन्सिबो गोसो बायग्लिनाय, गोसोआव मेंनाय दिन्थियासै बिसि सृजना बिथाङा। जिउनि दावहानि मोनफ्रोमबो गावसोरनि अनलायनाय सिबिनायफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों शेयार खालामदोंमोन आरो फोरोंलांनो हादोंमोन ट्रु लाभ स्ट'रीनि गेजेरजों सासेया गुबुन सासेजों माबायदि मदद आरो अननाय होनांगौ। जिउनि बे दुखुनांथाव दावहाखौ सानै बिसि फिसायजों जुजिलांनायनि थांखि लाबोदोंमोन। नाथाय जोबथा बुब्लियाव बयजोंबो अनजानाय सिनायजानाय बिबेक आरो सृजनानि बे ट्रु लाभ स्ट'रीया आद्रासो जानांबाय। जोबथायाव हारसिं खालामनानै नागारलांबाय बिबेकआ गावनि जिउनि लोगोरि सृजनाखौ। बिबेक आरो सृजनानि ससियेल मिडियानि मोजां मोननाय लोगोरिफोरा गोबां दुखु मोननाय फोरमायदों। जेरैबो जेथिंबो ससियेल मिडिया फेसबुक, वाट्सएप, इन्स्टाग्राम, खौरां बिजों बायदि बायदियाव गोबां दुखु मोननाय गोहोमा गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बिबेक आरो सृजनानि जिउनि जाथाया मोनसे ट्रु लाभ स्ट'रीनि बिदिन्थि जानानै थासिगोन। आद्रा जानानै थाबाय गोबां सिमां। जेब्लायबो अरायसम बिखा गोरबोआव बजबनानै अननाय होनाय आइजोआ गोसो बायग्लिबाय। जुजिथाब जेननायखौनो लाबाय बिसि सृजनानि आखायाव बिबेक बिथाङा। 19 डिसेम्बर खालार बृहस्पतिबार बाराय सानखालि हारसिं खालामनानै मोनसे लाभ स्ट'रीखौ आद्रासो खालामनानै बुहुमनिफ्रायनो बिदाय लालांबाय बिबेक बिथाङा। थारैनो नोंथांमोना ससियेल मिडियाफोराव बयजोंबो अनजानाय जरासे बिबेक फांगिनी आरो सृजना सुबिदेनि ट्रु लाभ स्ट'रीखौ गोबाङानो मिथियो जानो हागौ। जिउनि बे मोनसे गेदेर दावहायाव नाथाय बिसिया फिसाय बिबेकनि सेराव थानानै मोनफ्रोमबो सेकेन्डआवनो गांसे गस्ला बायदि बिबेकनि देहायाव नांथाबना थाबोदोंमोन। बियो नाथाय सोरबा सावथुन मुलुगनि रिल लाइफनि लाभ स्ट'री नङा। बेयो जादों बिबेक आरो सृजनानि मोगथां मुलुगनि गोथां लाभ स्ट'री। बिबेक सृजनामोननि जुलि जानायनि 3 बोसोरनि उनावनो मोनसे दुखुनांथावै केन्सार बेरामाव गोग्लैयो। नाथाय फिसाय बिबेकनि बे जाथायाव 1 इन्सिबो गोसो बायग्लिनाय, गोसोआव मेंनाय दिन्थियासै बिसि सृजना बिथाङा। जिउनि दावहानि मोनफ्रोमबो गावसोरनि अनलायनाय सिबिनायफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों शेयार खालामदोंमोन आरो फोरोंलांनो हादोंमोन ट्रु लाभ स्ट'रीनि गेजेरजों सासेया गुबुन सासेजों माबायदि मदद आरो अननाय होनांगौ। जिउनि बे दुखुनांथाव दावहाखौ सानै बिसि फिसायजों जुजिलांनायनि थांखि लाबोदोंमोन। नाथाय जोबथा बुब्लियाव बयजोंबो अनजानाय सिनायजानाय बिबेक आरो सृजनानि बे ट्रु लाभ स्ट'रीया आद्रासो जानांबाय।
जोबथायाव हारसिं खालामनानै नागारलांबाय बिबेकआ गावनि जिउनि लोगोरि सृजनाखौ। बिबेक आरो सृजनानि ससियेल मिडियानि मोजां मोननाय लोगोरिफोरा गोबां दुखु मोननाय फोरमायदों। जेरैबो जेथिंबो ससियेल मिडिया, फेसबुक, वाट्सएप, इन्स्टाग्राम, खौरां बिजों बायदि बायदियाव गोबां दुखु मोननाय गोहोमा गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बिबेक आरो सृजनानि जिउनि जाथाया मोनसे ट्रु लाभ स्ट'रीनि बिदिन्थि जानानै थासिगोन।